गोदना सिथेदों बुदों जानो। क'क्राझार जिल्लानि गसाइगाव मावख'नि सिङाव थानाय गसाइगावनि वार्ड नं 4 एबा आर'जपारानि थागिबि एक्स एनडिबि बिथां मुलुग ब्रह्म एबा आफादाव बि मोगथां होननानै सिनायजानाय बिथांनि सायाव माखासे दुथांफोरा मोनानि 8 रिंगायाव मिथिस्लाबै हामला खालामो एबा गाग्लोबनानै थाङो। बिथाङा बुंनाय बादिब्ला सासेखौ सिनायो होननानैबो फोरमायथियो। दा बिथाङा गसाइगाव थानायाव पुलिसनि एफआइआर होनाय जाबाय होननानैबो फोरमायथियो। बियो माने बुस्थुखौथ' आं मिथिला। आंथ' फुङावनो 3टायावहाय फिसालाखौ नायनो होननानै आङो बाक्सा डिस्ट्रिक्टआव थांदों। बरमा बाक्सा गोलैयो नामा बियो। बाव थांदों आङो फिसालाखौ नायनानै फैनायाव आंहा लेट जाबोदों। लेट जानानै मथा मथि ब्रह्मपुत्रजोंहाय गसाइगाव स्टेसनावहाय 7:30सोनि एसे एबाबाव आं सफैदों। न'आव सफैनायाव 8टासो जादों। ओमफ्राय आङो मार्केटावहाय तिनालियाव ना फवासे लादों। लानानै फैनानै आङो दुगैनायनि सिगां अमाया आदार मोनजायाखिसै होननानै अमानो आदार होबाय थादोंमोन। थिग बे समावनो सानै मानसिया थांदों। थांनानै जाहैबाय आंखौ लेंहैबाय, आदालै नैबे ससे थांनो फै, बेयावहाय रायलायनि माबा होननानै बुंफैदों आरो आंखौहाय। दा आंथ' मिथिया, हाब होनबाय आङो, हाब मा रायलायनोब्रा होनबाय आङो। एसे फैयै नै बेवहायनो सेंग्राफोर रायलायनोनो होननानै बुंबाय आरो बिसोरो। दा फैबाय आंबो ससेयाव नुफैबाय। लेंबोथारबाय नालाय आंबो आखाइ सुखायाखै अमा आदार होनानै फैबाय। नैबे जोंनि न'नि एसे मथा मथि 40-50 मिटारसोआवहाय माखासे टिम दं आरो बेवहाय बिसोरो। दा टिम मा नुफैबाय आङो गोसोम गोसोम जिरायनाय। दा नुफैनाय लोगो लोगो बिसोर सासेया हथात सिखारनानै फैबाय आंखौहाय। फैनानै बारनानै जोफैबाय। जोनाय लोगो लोगो आंबो सानबाय हाब मा जाखो, लोगोफोर सानदों आंलाय माने जंखायदों। दाना उनावहाय बारनानै जोखांनानै नाङैयावहाय आंखौ गोदोनायाव हमथेबाय। गोदोनायाव हमथेनानै आङो खुनुरुखुम हसिख्रावनो हादों आरो बेवहाय। बिथांमोना साबैसेसो दंमोन? बिसोरो 6 जनसो दंमोन। सासेखौथ' सिनायो आङो, सासेखौहाय। मा नाम होनो? नामखौथ' जोङो ओरैनो प्रान्जल ब्रह्म होनना मिथिगौ आङो बेखौहाय। आंनि सायाव होबाय आं एफआइआर। मानो होनना बुंबा आंहाबो लाइफनि खोथा दङ, फेमिलि दङ। आंथ' बेखौ मिथिया, आंहाथ' जेबो बिदि गैया। आं जेराव मेराव थाङो, आं हर सान बेरायो। आंहा खुनु मानसिजों आं नांलाय खमलाय आंहा जेबो गैया आरो रावबो बुंनोबो हाया आंखौहाय। आंहाथ' बेखौ मानि थाखाय जादों आं जेबो मिथिया बेखौहाय। आंनि सायाव जे मा टारगेट लादों आंहा जेबो माबा गैया। आरो आंहा जानांगौनि उद्देश्यबो आंहा सम्भाबनाबो आं जेबो साना आरो आङो सिमाङावबो साना बिदिखौहाय। आङो दिनैसिमावहायथ' आङो एक्स एनडिबि पि दासिमावबो। आंनि नामा बि मोगथां आफादावहाय। ओरैनो नाम मोजाङाथ' मुलुग ब्रह्म। आं बेनो पुलिस प्रसासनखौ मोनसे खावलायनो सानो, जाहाथे जोंनि लाइफआवहाय जाहाथे मोजाङै पुलिस प्रसासनफ्राबो एक्सन लायो, माने जोंखौ मोजाङै सुरक्षा खालामो, आं बेखौ लुबैयो। बेखौथ' हमनांगोन, खावलायनांगोन। पुलिस प्रसासनखौबो हमनांगोन बिथांखौहाय, नङाबाथ' आरो नेक्स्टआवहाय हयथ' आरो खालामबावनो हागौ, आं बेखौ सानो आरो। मैया जोङो बाबुखौ नायनानै फैदोंमोन हस्टेलनिफ्राय। ओमफ्राय सानै मानसिया फैनानै अमा आदार होदोंमोन आरो आंनि फिसाइया। अमा आदार होनायावनो लेंलांनानै बुदों आरो बिसोरो। गोदोना सिथेदों बुदों जानो। ओमफ्राय आं खारलांनानै न' खाथिनि मानसिखौहाय गाबज्रिदों। गाबज्रिनानै बिसोरबो ओंखारबोदों। ओंखारनानै हांखौनो मोनाखै, बुथारखागौमोन बेखौहाय। बयबो अनलायनानै संसार, आंहाबो उननि खोथा दङ, फिसा दं मा दं, फोरोंनांगौनि खोथा दङ। दा फिसाया लाइफआव गैयाबा आं मा खालामनानै जेनेबा फोरोंनो फिसाखौ, सोर नायगोन आंखौ, रावबो गैया आंहा। बेबायदि दा खालामदों। जेनेबा आंनि फिसाइखौ खालामबाय, दस्राफोरखौबो बिसोर खालामनो सानगोन।